जों बेखौनो बुंनांसिगोन दिनै UPPLखौ परिबर्तन हिसाबै चेन्ज हिसाबै सोलायथायनायखौ लुगैनाय हिसाबै दिनै रोजा रोजा रायजोआ एक्सेप्ट खालामदों बेखौनो जों बुंनो हायो दिनै जों रावखौबो लेङाखै नाथाय निजाभाबे दिनै ओंखारबोनानै UPPLआव बिथांमोना जगदान खालामदों पार्टियाव जइन खालामदों बेखौनो जों बुजिनो हायो कि दिनै प्रमोद बर'नि नेतृत्वआव लोगोसे गबिन्द बसुमतारीनि नेतृत्वआव दिनै UPPLआ फैगौ जे BTCनि बिसायख'थियाव मोजां सासन होनो हागोन आरो रायजो राजानि आखार आकांक्षा लुगैनाय बायदि बिथांमोना खामानिखौ मावनो हागोन जायनि जाहोनाव दिनै रोजा रोजा दिनै उदालगुरियावल' नङा दिनै गुबुन गुबुन जायगायाव दिनै UPPLआव फैनानै माने पार्टियाव जगदान खालामनानै पार्टिनि थाखाय गावनि अनसलनि थाखाय खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना ओंखारदों People Joint Action Committee for Bodoland Movement इफोरबायदि इलेक्शन दारायनायनि कुनु बाथ्रा सिन्था खालामाखै नाथाय जोंनि गोबां मेम्बारफोरखौ जों UPPLआव जगदान होनो थाखाय UPPLआव मेम्बारशिप लानो थाखाय जों खावलायदों आरो इतिमध्ये गोबाङानो इतिमध्ये बिथांमोना जइन खालामबाय पार्टियाव बाहागो लाबाय किसुमाना बिबानबो मोनबाय आरो लोगोसे किसुमान जोंहा संगठन इफोरबायदि दङ जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन किसुमान नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बिथांमोना संगठन हिसाबै UPPLआव जइन खालामनो हाया नाथाय फैगौ बिसायख'थि पिपल जइन कमिटिनि जेसेबां मेम्बार अर्गानाइजेसन दङ UPPLखौ माबोरै BTCनि सासनाव लाबोनो हागोन बिथांमोनखौ माबोरै पावाराव लाबोनो हानानै मोजां सासन खालामनो हागोन बेनि सायाव जोंहा सम्पुर्ण मदद आरो सहाय थागोन आरो दिनै बिगत 15 बोसोर लोगोसे बोसोरनैया बिथांमोना इन्टारिम हिसाबै बिथांमोना खुंथायखौ BTCखौ खुंनो मोन्दोंमोन नाथाय जों दिनै नुनो मोन्दों दिनै जे डेभेलपमेन्ट जे उन्नयन मुलुगनि जे मानदण्ड बे बुस्थुआ बिथांमोना लाखिनो हायाखै आरो लोगोसे एन्टायर BTD अञ्चलाव जे मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लायाव जे डेभेलपमेन्टआ इकुवेल स्टेटास भाबे बिथांमोना जायाखै आरो जुदि जों बुंनो थाङोबा जुदि CBI इनकुवारिखौ जुदि भारत सरकारा होयोबा जुदि जों रायजो राजा दाबि खालामो CBI इनकुवारि खालामोबा दिनै गोबां बिथांमोननि EM हयथ' मन्त्रि MLA आबो जेलाव थांनानै दिनै लालु प्रसाद बादि यादबा जेलाव थांनानै जेलाव सारा जीवन जेलाव गावनि न'खर खालामना दं बेफोरनो बिथांमोनाबो खालामो जायनि थाखाय जों बुंदों जेनेखा बिफां लाइफाङाबो दिनै जुगाबो परिबर्तन लुगैयो चेन्ज लुगैयो बेफोरनो दिनै BTD अञ्चलाव निका सरकार आनकराप्टेड सरकार दिनै रायजो राजाखौ समान भाबे नायनो हानाय उन्नयनमूलक खामानिफोरखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ समान भाबे खामानिखौ मावलांनो हानाय आरो लोगोसे रायजो राजानि खोन्थाबादि सोलिनो हानाय बेफोरबायदि सरकारखौ नांगौ आरो जों लुगैदों दिनै UPPLआ इनिनो मोनसे प्रत्युत्तर इनि उत्तर आरो इनिनो बिकल्प हिसाबै दिनै UPPLआनो दिनै देरहासार जानानै फैगोन रायजो राजानि अननायाव रायजो राजानि बिश्वासाव बेखौनो जोङो कामना खालामो लुगैयो ओरैनो किसुमान बाथ्राखौ दिनै BTR सुक्ति जानाय लोगो लोगोनो दिनै BTR जों इ अञ्चलनि थाखाय जेसेबां जौगानायनि आसनि लाबोनाय जादों बेसेबां जौगानायनि थाखा फैसा लाबोनाय जादों बे मोजां भाबे बितरन जानांगोन मोजां भाबे खामानियाव फैनांगोन आरो खामानियाव फैनांगौबा दिनै प्रमोद बर' बादि लिडार गबिन्द बसुमतारी बादि सासे दैदेनगिरि जि लिडारनि बिजनेसनि मोनसे भिजन दङ मा उन जोलैनि थाखाय मा खामानिखौ मावगोन आरो इ एरियायाव मा अबे दं बेखौ बुजिनो हानाय आरो लोगोसे बेक्तिगत स्वार्थखौ दोननानै रायजो राजानि स्वार्थखौ आवगायलांनानै खामानिखौ मावनो हायो बेखायनो UPPLआ खामानिखौ मावगोन होननानै आं सानो